खुलुमखा जत्तो आंबाय गोरों दंनाय जोंनि त्रिपुरा सारावनो जों थानसा तमाना ह जों किसा शेयर नालिनाय रन्डे सिनि त्रिपुरा हाव जों 19 दफा त्रिपुरा सा तंतै मिजोरामबो बर'नि जाति गोबां मानो दङ जों बनि स्टेट बाय जोंनि त्रिपुरानि बाहायखे सलिया जों किसा स्कुल नालिनाय रन्डे मिजोरामो वाइ मेहि कायसा यं एसिसन हि कायसा बर' कमिटि खायजा बा सिनि त्रिपुराव के YTF एके YTF बाय मिजोरामनि वाइ मेनो सोलके हरबाय सालके नोजा दं तमानि बाङै सिनि YTF रो जों हान रागमैया जों जत त्रिपुरासा 19 दफा दंनाय रो बाक्सा बरक थानसानो साजाया थानसामो साजाया तमानि बाङै के पार्टी नो बेंगमानि बाङै ओ थानसामो पार्टीया जों तेबुसि थानसा जों मुथु कराक यं जोंनि सिख्ला जुबक जों थानसा मांनाय जेकुनु पार्टी खायदि जोंनि त्रिपुरा सारा BJP कांग्रेस जेकुनु खाय दंमानो हायपानो जों थानसा के जों तेबु बनि दफानो मा फुनुंनाय रन्डे जों त्रिपुरा जों खरकसा MBBS खायबै डक्टर खायनाय अन्य दफा बाय बेलायनो कौ खाया सिलसा जाखा साताव पिताव खायजाखा तमानि बाङै के जों थानसा करैनि बाङै जों खासियानि बाङै दिनि आनि जाति खाग्लाय दमनि बाङै जागा जागा जों त्रिपुरा जोराव रेप खाय बुथारजाक दङ त्रिपुरा साराव लामा कासै ताव जागो बुथार जागो जास्ति देमा जास्ति माया तमानि बाङै के जों थानसा करैनि बाङै अरो जों थानसानोसि बाक्सा बरक पार्टी नो बेंगुई त्रिपुरा मथानो बेंग दंखो ताबक जरा हानि बाङै सिकिनसा आनि चेनेल बाय गोरों दंनाय नरक थानसानि तमाबुसिया किसा प्लिज के कमेन्ट बक्स सैबानि तापकलायदि रन्डि मिजोरामबो MTP आं तमनि बो MTP इंगा आइजल इंखेनो वाइमे जेकुनु प्रोग्राम मीटिंग खायबाय निखे बरंनो सकां सोंमा नाग्रावो बाहायबो बा दमासाव देसाया दे सोंमा नाग्रावो सिनि त्रिपुरा हावखेनो रिस्पेक्ट रिखा थानसा क्रै निबाङै अन्य दफा बाय मुनैजाक दंखा हानि बाङै जत्त त्रिपुरासा सिख्ला जुबग्र जों निनि आनि खाग्लायावै जातिनो तरजायावै जों दैबो राखेसो जोंनि YTF नो फानरवै थानसाखेसो यात्रि सेखे जानाय होनै आं दिनि जत्त त्रिपुरासा निथानि आं ककसारमु अरब सिं आनि कौरक से रफान तंनाय निरक प्लिज आनो नाकारदि सामानि तंखे निरक आनो निरकनि कगनि खानि कगनि निरक आनो रिप्लाय दि नौनि कौरंनो नायसिंजा जों थानसाबो नुवा नांखा दैबो जों गोलोबनाय जों ताबक जरा जों खासियाख ताबक जरा जों खासियाख जों सियाख दैबो जों गोलोबनायख जों थानसांनि आंखे दिनि आनि न जों हामजांमानि बाङै ताबक जरा जों थानसांमैयाख जातिनो तरजागै निजेनि दफानो तरजागै ताबक जरा जों थानसांमैयाख हाग्लायमा तंख जमातिया देबरमा रियां काइपें मलसम गोबां मानो जातिजों खाग्लायमा तंग तमानि बाङै जों थानसाख्रिनि बाङै एखे खरक साबाय आं फटकलायबो मा पाइखा थानसा नतयुइ थानसा बने होके ब आनो साखा त्रिपुरा मथाफु yes आं साखाबोनो त्रिपुरा मथानो थानसा तयफायबो बनो सकां थानसा हि तयफायबो हाबा थानसा हमानि नों गायसा बुसिया दे हियां गोबां मानो मा सालायखा दा नों रननि पाराव सकद्रि हि तंगो लोको हि तंगो बत माबा गायसा ब
committee thansa bota kyang bujo khabono eke sing jekuno khaiwani ke sing pal ke samung khai khe yapi sewi pal ke sing thansa ke tui bu kha bai ke khaila ke ang 100% ang ro kok samau sing thansang la ke tabong no sing sini tipra ha no sini tipra sarong no sing thangma wan song nai bedi sing thansang la ke tabong no sini tipra sano mo thangma ko sini ha no na ma ko sini culture no phirok man ko sini mukumu aigeni tong no sing man ko sing thansak re ni bangai no oino dofa sing no Selain sana tentu football tentu sing na tentu tamu. Tabung sura sai meya sini sikla zubok di prasaro. Tak pasi ni ani khaglai wi party no torja gei beng lai wi bokrok pekhok nai tongu. Bottomani bangai. Oh forengnai hayani bangai. O forengnai hayani bangai no sini ti prasaro tabok jora sia hani bangai haibedi sini ti prasa 19 dofaro sati khaglai awi chung jotono sing thansa khe sing teibu sini ti prahani YTF bahai ke sing teibu strong khai phunu manai ani kok kobok mung asung sthe saya suya tongkhe zotto nakardi samani tongkhe nero ano teibo hamari roi tongthu ane yang ani komno oro sawi mathaka hambai okay please subscribe khaje ro tongkhe ano subscribe khai baidi nero ni samung sogu nero ni phan teibo nangu ani komno oro mathaka kulum kha hamba